bisi breng ne sini jamatia hahoda bai nai koljak baba gori mission bai chalokjak sini bogirot amchai gondasora sub division bisingo kalaijak Ghira Chandrapara under Bogirot ADC village bisi brengni haikhlai जों taklaibo haine जों sini hodani udduge baba gori mission ni uddug bai जों sini dofani gri bhorok rokno gri nukhung rokno sini songstani je suktui khlaibai boso breng romani haike taklaibo जों rikang sakang ni rojak rolainai or jaga sini o program অনুষ্ঠান উপস্থিত তঙ্গো sini desoni buagra hahodakra boronggrang poddolila jamatina ang kobok janai asok thaina jadi hanai buni log logane kobok jabo sini baba gure mission ni kendriya committee ni asok phangkusu boronggrang bijay singh jamatina bo kobok janai asok thayo asok jadi hanai bai baksa sokhaijak sini student association sangni jara bibinno bedego jara tuidul nai tei ora Ghira Chandrapara ni jara sing bai ringei sini hoda ringei borok uthungui phaibai mani bangai hodani te baba gure mission ngai jotono khata hamkhulung yafaru ke जों sini baba gure mission ni lokho uddesho na nahoroi जों boso brengno awa shivaratri ni dino bu bahago oino samoyobo जों jara koroi nukhungrokno sini je songstha suktui khlaibai जों subalai tongjawo haikhaino tatai shivaratri ni salo bahaino tabok oro Ghira Chandrapara bai khana oro sini khumpui ni aro jaga 13 aro bahaino जों Bogirot amchaini borok lukurokno je sini suktui khlai जों khana bu subajanai borokno जों tabok subanai sini oroni Ghira Chandrapara ni jara takuk buku koroi nukhungni borok rokno जों tabok subanai keboni yagulo जों paithako sini hahodakra ni khuptui जों kokkhana lainai hari tabok जों sini chuba mongno chubar laigrano ang puila sekang kobok nai Kharendra Tripura no yang phaijagani bai ini musangti Kharendra Tripura no sini hahodakra sini borong hahodakra ni yaktui khlaibai Paikan debo, bano ang sini bano mana khodakra nana ya phay dokan bano. Hanti liki paikate, paije gana. Bati ramle. Salah paide, salah. Bati ram mengwei nanai bani salah. Bano sini khodakra ya phay. Dolisa phaigade dolisa adi kobok nai yasa phayani bage dolisa khogen mala phaijade rom yak nai rom de ya supaya Hira Devi, Phaijak de, Phaidi Hira. Somati Phaijak de, Phaidi. Phaidi. Bonpure Ranjan Mala, Phaidi Ranjan Mala. Yes, hadap. Tunggu deh, Phaijak na, Phaidi. Oh, selain ini patana jera naik ke sini. Sarwala na? Sarwala. Sarwala. Phaidi deh. Oh, ini.
आलू बत्ती ले फाइका दे आलू बत्ती नदी देवी रूम जग दे ओ साइड दे ओ साइड गरम सा दन कुमार हाइजाक दे दन लारमती साला दे फाइटा ना दे मतिन छिरी हरिजय तंग दे हरिजय हाइजाया दे बांतरी माबुंग ना सुइजा इन साकाम उमदे बांतरी उपदनी ना बांतरी ना रोला दे उपदनी ना रोली उपदनी फाइदी Jafai. Serai no lagi. Kalau sudah tahu ni. Asal. Kamera putih. Apa pasal? Kamera dek lagi. Duti malam ni saja. Dah. Ayo baik. Gira Chandra Tripura. Karena Gira Chandra Tripura वो जों खायो बिसि बुरुं नु जों जमातिया हदा बाबा गरे मिशन ही कैसे स्कूल दं दो 11 12 जरा सिनी स्कूल जा सिनी स्कूल नि कमिटि सं वा सखा जों जदि किसा के स्कूल नि मंगै रिरक बावरं माखे बा जाव अमाय इनके तिनी तो साल कथार शिवरात्रि हर हाय दुबा ओ हर जों रिरक दं किसे मसा सराय न फन जदि सर माखे बा खूब हाने अमाय के ता बकने तिनी बावगरे मिशन नि जनरल सेक्रेटरी ठीका बावगरे मिशन के होय बुची आफामोना बावगरा मंगै जों स्कूल खलगलाय हायता अमाय हदानि 18 ब्लाव आरो ने थेकेनो जों बिसि बुरुं रावो शिवरात्रि हरबो रावो शिवरात्रि हर यांबो रावो ताबा दाखले कोविड 19 जखन चलिदों पुरो ओ स्कूल नि ngै जों जागा माइदंबो रावो इदि रावबो बागो मै गथोंबो बागो माइदि चलिदों माइदा इनका अरबो हाकेनो जों तिनि कम्पानि तिनि हर काहाम हर कथार शिवरात्रि हर ओ कामिरनि जत ताखौबो खरो दं जुदि जों कांसाफोर रमा खैबा सुबु जरायरनो काजे कांसाफोर रमा खैबा सुबु अमायके जों तिनि वासबै आरो तिनि फालिमानि आर सेमा थानायावबो जों आरो अबो रियां गामियाव जों बागलायखा अमाय जोंनि रियांआवबो जों बागलायखा बिसि बुरुं खैबाबो बिसकाङावबो जों बागफैनाय जे जमनि फानो हदा दा बागरे मिशन अमायके तिनि हाकिनि जों बागै फालिमानि आर सुदु बागन फेमिलि सिया निरबो जों मालायखा कौ काहाबो सालायमाखा फायदोबा निरबो मालायमाखा कौ काहा सालायमाखा अमाय आचले जों तो थासाबले सिका जों सुदु जमातिया त्रिपुरा सुलि तंनिसि जों जतनो कुंथाय बारा सिका जों एक समयो गामि कायसासि दं गामि कायसासि दं दो 5000 बोसोर सिगाङो अर ताबो किनि दंगय राजा और जों गामिनि मुंखौ कासिकावखौ कैसे दंमोनि दो ओ कासिकावसि नकुरि दं 126 परिबार हागे जों आगे गामिखै फैलेमोनि और नों त्रिपुरा आं जमाति हेबर करिखौ रियां कापें हेगे किकता जों जतो थासा जोंहाबो ता ह चिब्रक होनो नों बानो चिब्रक होनो नों मोसा होनो बने आस्ते दिलेके जों के त्रिपुरा सुइला के बा जमातिया सुइला के थांले आगे जों गामि थासा दंमोन माने जेबा खालि चिचिनि कृष्टि संस्कृति जतनो जों सामुसाजा जों सामुराव नोबो सामुराव हायदेबा निरावबो गयया पालाय जों पालायो नोबो पालायो हायसि देबा दा दंगय मेला आरो निवा 2007 हदा रतो फाइ ताबो दंगय राजा हि जों जेता खालि दं आरो बिसि बुरुं जोंबो फायो
बिसि बुरुं बुरुं निरावबो थाङो निरावबो जों मालायो गाव सालायो गाव काहा सालायो हाय जेदेबा हागायसे जों उल' साल' हंकेना हाय जों हाय थुसा आंफिवानि बाङै जों दाव मा सालायदों जों जमाते हदासिनि मा समनिया निराव तिरिफ्राबो मा सिगा दाबाव डक्टर दाबो मिथिनो दाबाव आं अख्रिफोरसि ब आनाव खुंखौ बायबो काका काहानि दं अमायता हागाय जों निरावनि दाव फाराव बयबो जों जगाजग खाय जों दावबो दं उल'बो दंनाय उल'थ' दैबो थासासिनो हेदेबा निरावनि सुबिदा असुबिदा जों नायखलनाय दिनै असुबिदा निराव नायखलनाय जिखुनु जागाव निराव जुदि हास्पाताल थों लामांथों गाव निराव दा एक्सिडेन्ट लामा गलाय दङ बनो जों मा खसानाय जों दाबो निराव मा खसानाय हाय हेदेबा अख्लिफोरनो जों दिनै हदानिङै जों थै रलायमोन दौ थै रलायखा थै जिखुनु बरफ फानो थां साउनांखे दा तिरिफोरा फानो जिबि हास्पाताल थां उदयपुर हास्पाताल थां फानो जुदि थै नाङा हाखे जों थै रनाय दिनै थैनानै मानाय हाय जेदेबा अमायखे जों थां हानि जों थासा जमायता हिंसा थाखाय देनांगौ जमायताबो तिरिफोरा हिंसा थाखाय जों बुमा मासानिबो सातामनि दा अमाहा